सनाहाट हादोर गेजेरारि फालांगि मिरुआव अन्थाइनि गेदेर सिन्डिकेटनि जायगानि गुन्डा आनारुल, दुलाल, प्रदीप आरो रातुल। सिन्डिकेटनि गुबुन बाहागो दबथायो गुवाहाटीनिफ्राय सासे दुथां सुबुङा। बांलादेशआव थांनाय गंफ्रोम अन्थाइ बजाय ट्राकनिफ्राय खाङो 10,500 राङै। सिन्डिकेट गेंनो थोन होआब्ला बांलादेशआव फालांगि खालामनो हाया अन्थाइ। सिन्डिकेट दुथाङा सानफ्रोमबो बांलादेशआव दैथायहरो गं 100निफ्राय गं 130 ट्राक। अदेबानि सानफ्रोमबो सिन्डिकेट दुथांनि दोलोआ बुथुमो 10,50,000 रांनि गुन्डा टेक्स। बे धोन सरकारनि बाख्रियाव नङा, सिन्डिकेट गुन्डाया राननानै लायो। सरकारा सिन्डिकेट उदां हादोरसा सोरजिनायनि सिमां नुदों, नाथाय सिन्डिकेट दुथांनि दोलोआ गोख्रों जादों सरकारनि हाबा हुखानि हेंथायै। बेबादिनो धुबुरीयाव सोलिगासिनो बांलादेशआव दैथायहरनाय अन्थाइनि सिन्डिकेट दुथांनि जेयाव गोग्लैना गासैखौबो खोमाना लानांदों गोबां फालांगिरि। बे जादों धुबुरी जिल्लानि सनाहाट हादोर गेजेरारि फालांगि मिरुनि नुथाय। बे फालांगि मिरुआ हांसोनि सनानि दावदै दैनाय बायदि थावनि जादों सिन्डिकेट गेंनि थाखाय। बे जादों सनाहाटाव लाखिना दोननाय जौ ट्राक। सिन्डिकेट गुन्डा प्रदीप आरो दुलाला गिबियाव फालांगिरिनिफ्राय खाङो धोन होनाय ट्राकनि नम्बर सिन्डिकेट गेंआ दैथायहरो सीमा शुल्क बिफाननो। सिन्डिकेट गेंनिफ्राय ट्राकनि नम्बर मोननानै सीमा कास्टम बिफाननि बिबानगिरिया फोरमान बिलाइ आनजाद खालामनायनि मुङाव आदाय खालामो 500 राङै। धोन होयोब्लानो बांलादेशआव फालांगि खालामनायनि गनायथि मोनो ट्राकफोरा। फारसेथिं दुलाल आरो प्रदीपआ खांनाय धोन उन समाव जमा होयो आनारुलनि आखायाव। आरो अजद बायदियै आनारुला मेनेज खालामो जायगानि पुलिस खुंथायखौ। बिथाङानो जादों धुबुरी जिल्ला हान्थामेला बिफाननि बिबानगिरि दिव्यज्योति कार्जी। दायो सोंथि बेरखाङो, अभारलडिं अन्थाइ बजाय ट्राकनि बिथिङाव मानो सिरि बिथां जिल्ला हान्थामेला बिबानगिरिया? अजद सिखारदों बिथां जिल्ला हान्थामेला बिबानगिरि दिव्यज्योति कार्जीखौबो मेनेज खालामना दोनदों। आनारुलनि धोननि मोनसे बाहागो दैथायहरनाय जायो गुवाहाटीनि दुथां सुबुं सासेनो। इनाय सिन्डिकेटनि थाखाय जालाखार सैनांदों फालांगिरिफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला सिगाङाव बे मिरुआव दंमोन 3,000निबो गोबां ट्राक। सिन्डिकेट दुथां दोलोनि थाखाय ट्राक फाननानै फालांगि नागारनो गोनां जादों। दा गं 900निफ्राय 800ल' ट्राक दंसै। नाथाय सोंथि बेरखाङो, नुनानैबो नुयै बायदि मानो सिरि बिफाव पुलिस खुंथाय आरो सीमा शुल्क बिफाना? दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों जानाय सरकार एबा गोजौ थाखोनि मेगनाव सोर सारदों हाद्रि? गुवाहाटीनिफ्राय सिन्डिकेट कन्ट्रल खालामनाय बे दुथां सुबुङा सोर? सोलिगासिनो असम लाइभ 24नि संदाननाय। ब्युरो रिपर्ट, असम लाइभ 24।